हेलौ लोगोफोर आंनि बे मोनाबिलि समनि भिडिअखौ नायगोन होनना आसा खालामो नोंथांमोना नायलांबानो जाबाय मानोना जोंना सारा सफैबाय जाग्रा मुवा बेसादफोर थाव माइरं बिथांमोना लाबोना होफैदों बे हादान होजानायफोरनि थाखाय बिथांमोना बिराद अनसुंथाइ होफैदों आरो राइडार बिथांमोनाबो गोसो गुदुंजों होफैदों अनसुंथाइ बे जाथायफोरखौ नुनानै अब्ला नायलांदो लोगोफोर भिडिअआ माबायदि आरो जोंना मुगानि थान्दै रिपर्टार बिथां दंखायो बिथाङानो सोंनानै लाजोबखासिगोन अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा जों मोनसे ग्रुपसे सावरायदि नोंथांमोनजों नङा होमबा नोंथांमोनहाय खय बोसोर जाखै ओरैनो 6-7 जाबाय 6-7 बोसोर 6-7 बोसोर बा दा 23 बा 15-16 फैदों आफाद दङ बेनिफ्राय जोंहा नुजाफैदों नोंथांमोननि दुखुआव फंनैसो फैनानै दुखु सुखु रायलायनो होननानै फैदों बेजों लोगोसे जोङो जा एसे हायो जोङो नोंथांमोननि गेजेराव बे दुखुनि समाव सहाय खालामनो होननानै फैदों हयथ' बे जोंनि सहाय खालामनाया थोजासे नङा बे स्वाभाबिक आरो बे थोखानायबो नङा गतिके बिनि सोमोन्दै जोंहा अल बड' सिनियर सिटिजेन फरामनिनो गाहाय नेहाथारि अमर सिं ब्रह्म बिथांखौ आङो दिनैनि नैबे जों नुजाफैनायनि सोमोन्दै आरो नोंथांमोनजों गेजेरावनो सावरायनो फंनैसो बुंनो थाखाय बिथांखौ खावलायनाय जाबाय गोजोन्थों बिथाङा चिरांनिखा बिथाङा सेक्रेटारि आरो कमलाकान्त बसुमतारी बिथाङाबो जोंनि सेक्रेटारि बिथांबायदि एखे रेंक ओमफ्राय सेक्रेटारि सासे दंबावो जोंहा बिनद कुमार ब्रह्म बाक्सा सालबारिनि नैबे बिथाङा सालबारि बाक्सानि अर्गेनाइजिं सेक्रेटारि बेनिफ्राय जोंजोंनो फैफादों दा देरसिन बेंकनि रिटायार चिफ बिथाङाबो रिटायार जाबाय जोंजों आफादाव दंफायो आरो बिथांनिनो बाजै कुसुम ब्रह्म बेबो हायार सेकेन्डारिनि रिटायार्ड मिस्ट्रेस आरो शिबनाथ ब्रह्म सोरबा थाबाय नामा मुगानि थान्दै रिपर्टार बिथां आरो नै बिथाङाबो हयथ' बारा गोलाव सम लाया दसेल' नोंथांमोनखौ गभर्नमेन्ट आयेननि खोथानि सोमोन्दै एसे बुंगोन जुदिमोनहा दाब दाब जायगानिफ्राय होदावरि होसौरि फैनानै बे बर'लेण्डनि रिजार्भ ओनसोलनि हाखौनो बिटि खालामनानै बेवहायनो जों रायजो जानोसै होननानै फैदों नङा होमबा दा बेवहाय जे गभर्नमेन्टआ गोदान गोदान बिराद आयेन दागासिनो दङ ओरैबायदि आयेन दाबाय जोङो 60-74% 70-75% ट्राइबेला भारत स्वाधीन जानायनि उनावहाय दिनै फैयै फैनानै 25% 26%आव जों फैदों माने बै जे अनाथ ट्राइबेलफ्रा नन ट्राइबेलफ्रा जोंनि ट्राइबेलनि हायाव हाबनानै दिनै थाफैबाय बिसोरनि नामा भटार लिस्टआव गाखोजोब्बाय बिसोर मेजरिटि जाबाय बेवहाय गोबां हारि दङ हारसाफोर जेनेबा बांगाल दं राजबंशी दं नेपालि दं आरो बेनिफ्राय बाङालिफोर दं दा बेवहाय बांलादेशि माखासे दं देशि माखासे दं दा बिथांमोननि जनसंख्याया ग्लोब ग्लोब बारायनानै जोंनि ट्राइबेला जोंनि बर'फ्राथ' आरो गोबां आगोलनिखौ जुदि होखारोब्लाबो गोबां बिसोरनि नामा दानजायो दा बेखौ दानग्रो इलेक्सन कमिशनारखौ जों बुंदों फार्स्टलि इभिक्ट द नन ट्राइबेल फ्रम द ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बेनिफ्राय पपुलेसनखौ नाय नोंथांमोना नुगोन मिनिमाम 50नि एबाब पार्सेन्टेज जोंना जायो दा बेखायनो जोंना ट्राइबेल रिजार्भ खथाया क'क्राझारना थानांगौ आरो अदालगुरियाबो थानांगौ क'क्राझार आरो अदालगुरिया थानांगौ होननायाव बाहाय मोनसे जुक्ति दं भारतनि संबिधाननि 330 धारा मथे बाहाय ABC दं C धारा मथे ट्राइबेल अट'नमास काउन्सिल ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ट्राइबेल अट'नमास काउन्सिलाव जाय नंखायनो जों दाबि होदों जे डिलिमिटेसन दा माने गोदानै समस्ति दाफिननायनि जेनाखि दा सिखिनांगौ बेखौ माने एक्सारसाइज खालामनांगौ होननानै जोङो दाबि होदों हयथ' जोंनि गोबां आलासिफ्रा नोंथांमोननि सिगाङाव फैबाय बुंलांबाय नङा होमबा
2006 नि फरेस्ट डुवेलार्स एक्टआ मा होनो बेखौ नोंथांमोनहा मिथिखाजोब्बाय मा मिथियो 2006 नि फरेस्ट डुवेलार्स एक्टआ होनदों जाय जाय रिजार्भ हाखौ दखल खालामदों बिसोरो बे हाखौ मोनगोन बेनि आगोल जेसेबां गोबाव 2005 नि 13 डिसेम्बरनि आगोल आरो गभर्नमेन्टआ दा ओरैबायदि जाहैबाय बे आयेन जाखांनायनि उनाव बबे बबे रिजार्भआ 2005 नि उनाव हाबदों 2006 नि उनाव हाबदों सिफायनाय जादों बेखौ GPS खालामजोब्बाय GPS माने बे मेपिं खालामजोब्बाय दा नोंथांमोनहा जुदि 2005 बा 2006 नि उनावहाय जुदि सिफायना थायोबा बिसोरो GPS खौ नायनानै बेथ' रिजार्भसोमोन बाहायथ' बे समाव मानसि गैयामोन 2005 नि 13 डिसेम्बरनि आगोल बाहाय मानसि गैयामोन गतिके बे रिजार्भ दा बेबादि गभर्नमेन्टआ आयेन खालामनानै बेखौ अलरेडि आजिखालि साइन्टिफिक जुगनि GPS जाजोब्बाय GPS माने टटेलि लकेसनफोरखौ माने बे लंगिट्युड आरो लेटिट्युडजों कानेक्सन खालामजोब्बाय बे उमुक उमुक एलेकाया रिजार्भ उमुक उमुकआ बे अलरेडि दखल जाबाय बे रेकर्डआ गभर्नमेन्टआ दंखायो बे आयेनखौ दहाय होनानैनो जोंनि दानि सरकारा फरेस्ट डिपार्टमेन्टआ नोंथांमोनखौ बेखौ जे 2006 नि उनावसो नोंथांमोनाथ' सल' फैदों नङा होमबा बेखौ होखारनो बिथांमोनहा आयेननि दिग दिया आयेनखौ दहाय होनानै बिथांमोनहा खालामदों दा आयेन दिग दिया जोङो बारा बुंनो गोसो गैया गभर्नमेन्टआ आयेन दादों बेखौ हयथ' बिसोर इमप्लिमेन्ट खालामगोन नाथाय खोथाया नैबे फैदों बेवहाय रायजोफोर नोंथांमोन दिनै बर'आल' दखल खालामाखै नंगौना नङा दिनै जोंनाव BTCआ बर'आनो रायजो बेंदों बे BTC नि गभर्नमेन्टआ BTR नि गभर्नमेन्टआ बिथांमोनहा मोनसे गिदिर भुल मावदों मा दासिमाव खालि बर'फोरखौल' होदों आरो जों गुवाहाटीयावबो आसाम सरकाराबो फरेस्ट डिपार्टमेन्टआ बर'फोरखौल' होदों होमबा जों बर'आल' मारै सरकारनि मेगनाव गाज्रि जाथि जाखो जे जेरावबो सैमा अमाफोरबादि जोंखौ होखारनाय दिनै नोंथांमोनहानो मिथिखागौ गोबां खबर खुरमा गोष्ठी दं बे लुंसुङा बबेहाय लंसङा बे माबा मा होनो बिदिखौ उल्टापानिनि ओरै थांनाय लामानि सानजाहा नङा होमबा बे लंसुङाव हाजार हाजार झारखन्डनिफ्राय उत्तराखन्डनिफ्राय बिहारनिफ्राय दिनै फैनानै न' लुनानै सिफायगासिनो दं एन्जर देरा जोंनाथ' नोंथांमोननि न'खौ आं नायदों बिराद मोजां मोजां लुबोबायमोन खिन्थु बिसिना एन्जर देराफोर बादि लुयो आरो हाग्रा सिफायो दिनै आं खावलायनो लुबैदों जोंहा BTC सरकारनि बे रेन्जारानो जा DFआनो जा बे बि फेरेंगा बिथां EMआनो जा मानो बिथांमोनहा खालि बर'खौल' मानो नोजोर होदों बे लंसुनिखौ सावथाल आदिबासिफोरखौ बेवहाय उरां थरां गोबां जाथि फैबाय झारखन्डीफोर फैबाय उत्तराखन्डनि फैबाय बिसोरखौबो होखारना बयबो जाथिखौ होखारोब्ला जोंहा बुंनांगौ गैया खिन्थु बर'आल' दिनै मानो होखार जानांगौ दा नंखायनो मालाबाफोर जुदि जोंहा बि फेरेंगा EM बा जोंनि UPPL नि लिडार बा रुलिं पार्टिनि लिडार फैबा नोंथांमोनहा बुं जे नोंथांमोनहा आयेना नंगौ दे जों मानियो खिन्थु माब्रै आयेनाव बर'आल' खार्यकरि जाखै मानो बर'खौल' होखारखै बे लंसुङाव होखारहाय कसुगावनि मानसि दं नामा बेवहाय कसुगावनि साहाथिं एखेबारे सिंगि फेबसु ओरैथिंजाय गोबां सावथालफोर दा हाबनानै दं सिफायगासिनो दं बेखौ दिनै मानो नोजोर होआखै बेखौ मानो नुवाखै आयेना होमबा बर'फोरनि थाखायल' बे बेलायाव होमबा बै बाहेरानिफ्राय फैनाय बिसोरनि थाखाय नङा दा नंखायनो नोंथांमोनहा बुं आंबो नै दा इउटुबाव दा बुंबावगोन जे होखारनोब्ला सब जातिखौ जाति धर्म निर्बिसेसै बयखौबो फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006 मथे होनोब्ला नोंथांमोनहा हो खिन्थु पार्टिकुलार मोनसे हारिखौल' टार्गेट खालामनो नाङा दा फरेस्ट डुवेलार्स एक्टआव बे होननाय दं जे 2005 नि 13 डिसेम्बरनि आगोल थानाय ट्राइबेलफ्राल' मोनो रायजोफोर नैबे BTC जानानै 2003 नि उनाव गोबां हाबबावदों बेफोर मोना हिसाबाव मोना दा नंखायनो बे फरेस्ट डुवेलार्स एक्टआ मिन अनलि फर खालि ट्राइबेल आरो सिडिउल कास्टखौल' होनदों नोंथांमोना आयेनखौ नेटआव जुदि बेवहाय नेट हमोबा फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006 होननानै बुनानै नाय बेखौ फराय इंराजिनि लिरनाय दं स्पष्ट लिरनाय दं 2005 नि 13 डिसेम्बरनि आगोल फैनायफ्रा फात्ता मोननांगौ ओमफ्राय बेहाय खालि सिडिउल ट्राइब सिडिउल कास्टखौ होनदों होमबा बै नन ट्राइबेलफ्रा 30 बोसोर आगोल फैबाबो आरो दखल खालामदोंबाबो
50 बोसोर आगोल दखल खालामदोंबाबो बिसोर पात्ता मोना कनस्टिटिउसना बेखौ बुंदों आयेना बुंदों दा जाय हक नोंथांमोनहा दिनै बेवहाय खारबोबाय हादान सिफायबाय बेवहाय थादो जोङो जुजिनांगोन नोंथांमोनहा दहम दाम खारथ'नो नाङा आं बेखौ बुंगोन मानो होनना बुङोबा जोङो जोंनि थागिबि मानसिफोरखौ जोंनि बर' कमिउनिटिखौ जों जुदि आश्रय होनो हायाबा जों मा जागोन दिनै इजराइला नोंथांमोनहा मिथिगौ ना इजराइला इहुदिफोरखौ होनो बेयो बै माबाथिंजाय इरानथिंजाय हरैहाय सागर जिङाव कृष्ण सागरनि जिङाव नंगौना नङा बे इजराइलनि मानसिफ्रा सारा पृथिबियाव जेराव गावसिनि जाथि दं सासे सानै दं खोनायोब्ला सेस थांनानै लानानै फैथारनानै गावसिनाव फोजोबफैयो दिनै जोंनि बर'आ आयेना जों हागौमानि लासै लासै प्रटेक्सन होनानै जों हाबगोन जोंनि बिटिसि सरकारा मदद होनांगोन बले आयेनाथ' दङना बिदिब्ला ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव अनार ट्राइबेला हाबनो हाया बेखौ मानो होखाराखै बे खोथाखौ नोंथांमोनहा बुं नोंथांमोनहा आयेननि खोथा बुंदों आयेना मानो होखाराखै होमब्ला जोंनि बर'खौ दिनै बाहाय 9 बोसोर 10 बोसोर 20 बोसोर जादों होननानै होखारबा जागोन नामा होमब्ला बै खार्यकरिया बैखौबो खालाम अनार ट्राइबेलखौ होखार जोङो कुइसनखौ बेखौ होनांगौ थिग बेबायदिनो स्कुलनि दरखार नायना बेखौ बुङो जे हा गैयाब्ला हाया जुदि नामजारि जायाखैबा बेवहाय स्कुल ग्रेन्ट जाया दा नोंथांमोननि दाथ' गथ' गथाय दं बिथांमोनहाबो शिक्षा मोननांगौ ना मोननाङा गतिके बे शिक्षानि थाखाय नोंथांमोनहा गभर्नमेन्टनि स्कुल मोननांगौआ एज पार दा गभर्नमेन्ट आयेन एक्ट बाहाय गभर्नमेन्ट स्कुल जाया बेनिखायनो नोंथांमोनहा साननांगोन नोंथांमोनहा बेवहाय हादान सिफायनानै थादों होननानै बाहाय जे स्कुल जानाङा बे नङा गथ'फ्रा शिक्षा मोननायनि राइट सियान जागोन नंखायनो आं दिनै खावलायगोन गभर्नमेन्ट स्कुल नोंथांमोनहा मोनथ'नाय नङा नोंथांमोनहा स्कुल खुलिनानै प्राइभेटलि बे जायगायाव जाय दं बिसिनि गेजेरावनो सानै मानसिखौ बर' मिडियाम ना इंलिश मिडियाम लानो बर' मिडियामजोंनो फोरोंनानै बे सानै फोरोंगिरि नोंथांमोनहा गायसननानै लानांगोन आरो बिथांमोननि किसु खरसा नोंथांमोनहा एसे मासिक प्रत्येक मासावनो बयबो खरसा बै नोंसोर दामखौ थिग खालाम मासाव बेसेबां होनो बे फोरोंगिरि सानैनो जाहाथे बिथांमोनहा रेगुलार क्लास लायो दैलि 9टानिफ्राय खमैबो जाहाथे 2टासिम लायो आरो एथा चिन्ता नांला दे जाहाथे बे गथ'फ्रा सोलोंथाइखौ मोननो हायो बेखौ नोंथांमोनहा खालाम माने जोबोद मोजां जागोन गथ'फ्रा जाहाथे शिक्षा मोननायनिफ्राय बन्सित जाया बेखौ नोंथांमोनहा नायो आरोखि ओमफ्राय मुस्लिमफ्रा दैलि नमाजाव हाबोबा गावसोरनि बे मस्जिदाव 1 टाका 2 टाका 3 टाका बाखसआव सोबोयो नोंथांमोनहाबो बेबादिनो बाखस सिस्टेम खालाम प्रत्येक मानसिया मासाव बा सप्तायाव नोंथांमोनहा मोनसे हाखौ साइड खालामनानै गेजेराव फरायसालि लुनायनि थाखाय 1 बिगा मोनबानो जायो दंखायो बेखौ खिन्थु खालाम दा बेखिनियानो जाहैबाय जोंहा दिनै गभर्नमेन्ट थासेबावबो जोङो दिनै आलाय आथानि जाबाय नोंथांमोनहा आयेनखौ मिथि आयेना बे खिन्थु आयेन दंब्ला जोंनि ट्राइबेलनि हाखौ जे हारसाफ्रा सेग्लाबनानै लादों बे आयेनखौ मानो खार्यकरि खालामाखै दा बिनि होग्रायाबो खिन्थु रेन्जार आरो डिएफअ बर' खोमा बर' बिथांमोनहा सानदों जे बेखौ खालामोब्ला माने आंहा प्रमसन मोनो नोंसोर जुदि असे एडमिनिस्ट्रेटर बा अफिसार बा दिनै खालि मोनसे जाथिखौल' मानो होदों गावनि जाथिखाय गोरलै मोनदों नङा होमबा बे सावथालफोरखौ दांनाय हैनोसै लुंसुङाव दांनाय है कुसुगावआव दांनाय है ओरैहाय नोङो गुबुन जायगायाव उदालगुरियावबो दं बै दा नेपालिफ्रा ट्राइबेल नङैनो आसामाव नन ट्राइबेलनो अट'नमास काउन्सिल होनाया हिमन्त बिश्व शर्मानि बेबो मोनसे 1 नाम्बार एंटि कनस्टिटिउसन भारतनि संबिधाननि बेरेखा जादों खारन उइदाउट ट्राइबेल दे हेभ नो राइट टु गेट अट'नमास काउन्सिल बेबादि आरो दा माखासे खेत्रआव पलिटिकेल बेनिफिटनि थाखाय हिमन्त बिश्व शर्माया एकदम संबिधाननि बाहेरा खामानि मावो खोथा बुंला नोंथांमोन आं बिथां बि फेरेंगा फरेस्ट EM बिथांखौ खावलायनो गोसो जागोन बिथाङा बेखौ होखारनायनि आगोल
जुदि मिथिबाय जे आयेन मथे आं होखारनोसै हो बेनि आगोल नोंथांमोनखौ बबेबा मोनसे सुइटेबल जायगायाव थानाय जानायनि बेबस्था एरेन्जमेन्ट खालामनांगौमोन बेबादि दहमै होफैनो नाङामोन बिसोरनाव हिउमेनिटि गैया मानबता खम जादों होब्लाबो बांगालफोरखौबोथ' अनेक जायगायाव दा माने बिदिनो होदों मोनसे मोननैयाव बिसेसके असमियाफ्रा गावसोरनि सत्रनि हाखौ बांगालफ्रा दखल खालामनानै लानायखौ एसे एसे होदों बेबादिब्ला जोंनि ट्राइबेल ब्लकनिफ्रायबो बिसोर होनांगौमोन दा बे गोजांनाय सुग्रि फाग्रि उन्दै उनला दं गथ' फिसाफोर दङ बेवहाय बेबादि लांदां फादाङै दा उन्दुनांगौआ बेसेबां माने अमानुषिक अयथासार जादों दा बिथांमोनहा नोंथांमोनखौ जुदि भाय दोनाबा भाय जों नोंथांमोनखौ होनोसै नोंसोर उमुक जायगायाव थाफैदो होननानै केम्प बानायनानै दोनहैनांगौ दा बेखिनिखौ खालामाखै बे बिराद अयनाय जादों दिनै जोंनि गथ' गथाय बिसि फिसा बयबो सुग्रि फाग्रि उन्दुनांदों नङा होमबा दा बे अयनाय जादों दा जाय हक जों बुङा आयेना जानांगौ माबा जानाङा होननानै खिन्थु आयेन जानांगौ होननायाव पार्टिकुलार मोनसे हारिखौल' नोजोर होनानै आयेनखौ दहाय होनानै खामानि मावोबा बे जाया बेखौ प्रतिबाद होनांगोन बिथां फेरेंखाया बेखौ नायनांगोन बले बर'आल' बेबायदि एनफर्समेन्टआव गैया गोबां जाथि दा हाग्रा दं गसाइगावआव सत्यपुरनि खोलाहा ग्राहामपुरसिम बेफोर एलेखा आं गिदिंजोबनाय बेसेबां गोदान मानसि हाबफैदों बिथांमोनहा बेखौ मानो होआखै कसुगावनिखौ मानो होआखै आरो ओरै उदालगुरिथिंजायबो थानो हागौ आं मिथिया खिन्थु निस्सय थागोन उदालगुरिथिंजायबो गोबां आदिबासिफोर दङ उरांफोर दङ साहा बागानियाफोर दङ बिथांमोनाबो निस्सय बे दखल खालामदों बेफोर गासिखौबो समानै हो खालामनोबा खालामबाय बुंबाय जोङो आंबो बावाखै दिल्लीनिफ्राय सफैनाया साननैल' जादों दा बे हिसाबै थुथुर मुथुर रायलायनायनि गेजेरजों जोंहा जोंनिनो आफादनि आफादगिरि बिथां पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारि सारा आंजों रायलायनानै बले आङो खैराबारियाव बाथौ आफादनि सभा दङ बेहाय थांसै नोंसोर जा हायो बुथुमनानै लानानै थांदो होनदों नैबे आदाजोंबो बिथाङा रायलायदों आरो बे मथे आदाजों बाजैजोंबो जोंजों ज' जानानै दिनै माखासे जिनिस लानानै फैदों आरो जोंना बाक्सानिफ्रायबो सेनियर सिटिजेन फरामनिफ्राय किसु आरो बिजलिनिफ्राय जा हायो माने मैयानि गेजेराव सावरायनानै जों बे डिसिसनखौ लादों दा जाय हक नुफैनो मोननानै गोजोनबाय आरो आं मिजिंथियो नोंथांमोनहा खस्थ' मथ'यै थाथ' आरो हायोबा थाजानाय न'फोरखौ लुफिन बोरै लांदाङै थाबाय थानो थिं फिसा खाफ्रानानै बेबायदि जों लांदां फारनोजों थानांगौआ मुस्किल बेरा हो थिं हो जाहाथे एटलिस्ट थान्दानिफ्राय दाथ' अखा गैथ'वा जेन'बा अखाया खिन्थु हानो हागौ दा बे अखानि बेबस्था बार होबथानायनि बेबस्थाखौ नोंथांमोनहा खमैबो खालाम सिफायनानै गालांबाय होननानै दा गिनानै थानो नाङा बांगालफ्राथ' मा नै बोखारलांबाय दिनै गाबोन लुफिनबाय इउटुबाव नुवा नोंथांमोनहा निउसाव बे बांगालनि टेकनिकखौनो नोंथांमोनहा बाहाय औ जोंबो जुजिगोन मिथिबाय आरो आयेनालाय मा जोङो गोदान आयेन माने बानायनो हागौ नंखायनो दा जों बे आसामनि ट्राइबेल बिर'धि आयेनाव बेसे गोबाव रायजो जाबावनो नंखायनो थाङै थुङै आं मोनसे खोथा बुङो जोंनो बेबादि मालायजों सैमा अमा मावजिफोर बादि बेबहार खालामस्लाबाय सारस्लायस्लाय एक खोथायै बुङोब्ला नोंथांमोना गाज्रि दामोन नंखायनो जोङो आलदा रायजो नङाबा जों गोजोननो हाया आलदा रायजो नङाबा गोजोननो हाया नंखायनो जों दा बोरायब्लाबो जोंनि गासिबो बे रिटायार्ड पार्सन गोजा अफिसार गोजा नैबे आदा बाजैमोनहाबो अफिसार गोजा दा जोङो बनसु आफाद फैदों बिथांमोनहा सोमावसारनो आखायाव लादों जों बिथांमोनखौ जाय हान्जाया सोमावसारो जाथिनि थाखाय जुजियो बे हान्जाखौ जों मदद होयो होननानै जोंबो बोराय गागिबाबो ज' जानानै आफाद दानानै दा एसे ओंखारदों सानसे समाव जोंबो राजा लामा होबथानायाव सिगाङाव बोरायबाबो ओंखारगोन दा नोङो थांनानै थानायनि आरो जाहाथे थाबैनो न' बांखौ एसे सोरजिफिननानै लायो सुग्रि बाग्रिनिफ्राय गनो आरो फरायसालिखौ स्टार्ट खालाम देनां जों फरामनि जानानै आङो नोंथांमोनखौ साबायखर बावनानै बा आंनि गोसोनि अननायखौ जासिहरनानै जाहाथे नोंथांमोनहा मोजां बिथाङा जा बुंदों मोजांखौनो बुंदों बेनिखायनो जोंनि जिउआव गोदोसोनायफोरबायदि जानानै थानायखौ बिथाङा मोजांखौनो बुंदों
बेनिखायनो बिथांखौ जोबोद जोबोद साबायखर बावो। अब्ला भिडिअखौ नायलांगासिनो लोगोफोर, जोंना मुगानि थान्दै रिपर्टार बिथां दंखायो। बिथाङानो जा सोंनांगौ सोंना लाजोबखासिगोन आरो बुंजोबखासिगोन। नायलांगासिनो नायलांबानो जाबाय लोगोफोर। जोङो आदिबासिखौ होग्रोनो हागोन होननानै बुंदों। बे समाव आङो बुंदों सुक्तिया सोरनि थाखायमोन? बर'नि थाखाय सुक्ति जायामोन ना आदिबासिनि थाखाय सुक्ति जायामोन? जुदि बिथांमोनखौ जुदि होआ, जोंबो माबा मोनसे चेलेन्ज लानाय जागोन होननानै जोङो बुंनाय जादों बेहाय। बेनिखायनो आं खावलायदोंसो जे इलेक्सना जादों जेनेरेलि जानांगौ बेहाय। जों बेखौ खावलायो। जानांगौबा जोङो बेयावनो रुजु रुमु जोङो रायजो जागोन होननानै जों आसा खालामनानै बा साननानै जोङो दङ। दा आंनि बुंनांगौआ बेखिनिसै। बिराद धन्यबाद थाबाय। जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि। बे हाया जोंनिखा, बे हाया जोंनिखा, बे हाया जोंनिखा, बे हाखौ जों मोननांगौ, बे हाखौ जों मोननांगौ। बर'सा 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 नो बड'लेण्ड, नो बड'लेण्ड, नो बड'लेण्ड। जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि। ओमफ्राय जोंनि अल बर' सिनियर सिटिजेन फरामनिफ्राय जोंनि आफादनि स्थायि आफादगिरि बिथां पद्मश्री डक्टर मंगल सिं हाज'वारि सारजों जोङो कयेकजना सावरायनानै दिनै बे नैबे खालबारि, 1 नं खालबारि आरो गवालपारा जायगायाव, गलगथा जायगायाव जेनाखि जोंनि बर' फिसाफोरखौ माने जे फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय होखारदों, बे होखारनायनि बे गोजां बोथोराव सुग्रि फाग्रिनि दिनाव न' बां सिफायनानै होनाय, बेखौ जोङो इउटुबाव मोननानै जोबोद दुखु मोनदों। आरो जोंनि थर'निफ्रायबो बेवहाय नुजाहैनाया गोनांथार दं होननानै जोङो दिनै नुजाफैदों। आंजों लोगोसे जोंनि सिनियर सिटिजेननि गोबां सोद्रोमा बिथांमोन दङ। दा जोंनि आफादगिरि बिथाङा खैराबारियाव बाथौ धोरोम आफादनि मोनसे सभायाव थांनाय, बेवहाय जदिउबा 2005नि आगोल फैनो हायाखै, बिनि एसे उनाव फैदों। अब्लाबो बिथांमोनहा जिहेतुकि जोंनिनो थागिबि एप अरिजिन मानसि बिसोर, बिथांमोनहा बेवहाय हायाव थानो मोननायनि मोन्थाय दङ होननानै आङो बुंगोन। खारन जों ट्राइबेलनि फिसा, बर'नि फिसा, जोङो मानो थानो मोना? दिनै ट्राइबेलाथ' फरेस्ट डुवेलार्स एक्ट मथे जेन'बा हा फाट्टा दा मोननांगौ, खिन्थु बर'नि बादै दिनै जों नुनो मोन्दों जोंनि बिटिसिनि आन्दाराव जेन'बा नोङो लंसुङाव सावथाल आदिबासि दिनै झारखन्डनिफ्राय, दिनै उत्तराखन्डनिफ्राय, छत्तीसगढ़निफ्राय, बिहारनिफ्राय फैनानै गोबां हाजार हाजार मानसिया दिनै हाग्रा सिफायनानै थागासिनो दं। नाथाय जोंनि बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ दिनै खालि बर'फोरखौल' मानो नुदों? दिनै कसुगाव बादियाव बे माबाथिंजाय सिंगिथिंजाय गोबां बाहेरानि सावथालफोर फैयै फैयै हा सिफायगासिनानै हाग्रा सिफायनानै न' लुयै लुयै दं। दिनै बिथांमोनखौ दिनै जोंनि बिटिसि सरकारा मानो नुवाखै? बिथांमोनखौ मानो होआखै? खालि बर'फोरखौल' मानो होदों? दिनै गसाइगावनि खोलाहा सैत्यपुरनिफ्राय ग्राहामपुरसिम जेनाखि जोंनि फरेस्ट लेन्ड दंमोन, दा बेफोराव बाहेरानिफ्राय फैनाय सावथालफोरा माने गोदानै हाग्रा सिफायनानै न' लुगासिनो दं। दिनै जोंनि बिटिसिनि सरकारनि EM बि फेरेंगा बिथांमोनहा दिनै बिथांमोनखौ मानो नोजोर होआखै? बिथांमोनखौ मानो होआखै? दिनै मानो खालि बर'खौल' होदों? बियो बिराद दुखु गोनां बाथ्रा जादों। बेबादि जानो नाङा। होखारनोबा होखारनो, बेवहाय जाति धर्म निर्बिसेसै जायफोर इलिगेलि एनक्रस खालामनानै दं बिसोर गासिखौबो होखारनांगौ। आरो गुबुनखौ होखाराबा जोंनि बर'खौथ' होखारनो मोनखाया। जोंहा बे जायगानिनो थागिबिखा, एबरिजिनखा। दिनै जुदि आयेन मथे बिथांमोनहा खामानि मावनो थाङोब्ला माव, जोंहा बुंनांगौ खोथा गैया। बेहायनो आं बुंगोन, आयेना खालि बर'नि थाखायल' नामा? दिनै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दिनै 1.5 लाख बिगा हा दिनै अना ट्राइबेला दखल खालामनानै दं। हाइकर्टआबो होखारनांगौ होननानै अर्डार जारि खालामबाय। बेबादि गभर्नमेन्ट माने आयेन कनस्टिटिउसन थाखानानैबो आरो हाइकर्टनि अर्डार थासेयावबो दिनै अना ट्राइबेलफोरखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय मानो होखाराखै? बे अना ट्राइबेलफ्रा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव इलिगेलि आयेननि बेरेखायै दखल खालामजोबनायखायनोथ' दिनै ट्राइबेला क'क्राझार लकसभा समस्तिनि गेजेराव माइनरिटि जागासिनो दं। खिन्थु बे अना ट्राइबेल बे दखलखारिफोरखौ जुदि होखारोब्ला 1.5 लाख बिगा हानिफ्राय जुदि अना ट्राइबेलखौ होखारोबा जोंनि क'क्राझार लकसभा समस्तिया मालाबाबो माने पार्सेन्टेजआ खम जाया।
दाबो जों जुदि आसाम गभर्नमेन्टआ आयेन मथे होखारोब्ला जोङो 50%नि एबाब पार्सेन्टेज जायो आरो बेजों जोंहा एसटि रिजार्भ खथाया जोंहा रैखा जायो नाथाय जों नुनो मोन्दों दाखालि 2007आव नटिफिकेसन होनाय मथे डिलिमिटेसन हाबाफारियाव क'क्राझारखौ जेनेरेल खालामदों जाय क'क्राझार लकसभा समष्टिया दिनै भारत स्वाधीननि दिननिफ्राय गपिनाथ बरदलैया फार्स्ट चिफ मिनिस्टारमोन बेनिफ्रायनो दिनै एसटि खथा जाबोगासिनो दं नाथाय एनक्रोचमेन्ट अनाथ ट्राइबेला जोंनि हा हुखौ दखल खालामनानै बिसोरनि नामा भटार लिस्टआव हाबनायनि थाखाय दिनै जों माइनरिटि जाबाय नंखायनो जों दाबि खालामदों जे अनाथ ट्राइबेलखौ ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय होखारग्रो बेनिफ्राय भटार लिस्टखौ कारेक्सन खालाम बेनिफ्राय पार्सेन्टेजखौ नाय जोंनि ट्राइबेला बेसेबां आं फोथायो अब्ला 50% जोङो दाबो दङ ट्राइबेला नंखायनो बे एसटि रिजार्भ खथाया क'क्राझाराव थानांगौ आरो उदालगुरियाबो दा गोदान डेलिमिटेसन नटिफिकेसनाव उदालगुरिखौबो माने लकसभा समष्टि बानायदों दा भारतनि 330 आर्टिकेलनि धारा माने साबक्लज सि मथे बे अट'नमास काउन्सिलनि सिङाव थानाय जेसेबां समष्टि बियो एसटि जानांगौ बे हिसाबै उदालगुरि समष्टियाबो एसटि जानांगौ आरो क'क्राझार लकसभायाबो कनस्टिटिउसननि बै 330 धारा मथे सि साबक्लज मथे जोङो एसटि मोनो नाथाय जों ट्राइबेलखौ बन्सित खालामनो थाखाय न'हेयार खालामनो थाखाय ट्राइबेलनि गोहोखौ दुर्बल खालामनो थाखाय दिनै बेखौ जेनेरेल खालामनो गभर्नमेन्टआ आखायाव लादों बियो अयनाय जादों निन्दनीय जों बेखौ मालाबाबो मानिनो हाया जों दाखालि दिल्लीयाव बेनि थाखाय सिभिल इलेक्सन कमिसनारनो मेम'रेन्डाम हैबाय खिन्थु बेहायबो जुदि जायाबा जोङो सुप्रिम कर्टसिम केस होनानै बेखौ लाखिफिननो थाखाय जोङो साखाफारा जानानै दं आङो बिटिआर सरकार दिनै बिथांमोननि जानानै आं बेखौनो बुंगोन जोंनि बिटिसि सरकारनि हाग्रा बिफाननि इएम बा जोंनि बर' बिथांमोनहा गुवारै गोथौयै साननानै नाय बले आयेना खालि बर'नि सायावल' खार्यकरि जानो नाङा बे आयेना जुदि खार्यकरि जायोब्ला दिनै सावथाल बा गुबुन गुबुन जेनाखि जाति बिथांमोननि सायावबो जानांगौ बिथांमोनखौबो होखारनांगौ खालि बर'खौल' हाया दा फरेस्ट डुवेलार्स एक्टआ मा होनो फरेस्ट डुवेलार्स एक्टआ होनदों जे एसटि आरो एससिनि बादै एसटि आरो एससिया 2005नि 13 डिसेम्बरनि आगोल जायफोर थानाय बिसोर हा मोनो नाथाय नन एसटि नन एससिफ्रा 75 इयार्स जानाय थानाय दखल खालामनाय नङाबा बिसोर हा फात्ता मोना होमब्ला बे आयेनखौ जोंनि खार्यकरि खालामनांगौ खिन्थु जों नुदों दानि बे लेन्ड मेलायाव हयथ' गोबां जायफोर 75 इयार्स जायाखै नन ट्राइबेलफ्रा बिसोरबो हयथ' फात्ता मोनबाय हरेस जोंनि बर'फ्रासो मोनाखै दा बेखायनो बिथांमोनहा आयेनखौ मोजाङै स्टाडि खालामनानै नायनांगौ आरो आयेनखौ दहाय होनानै पार्टिकुलार मोनसेल' जाथिनि सायाव बेबस्था लानाया बे मालाबाबो गनायथाव नङा आरो बेखौ जों गनायनो हाया बे गुसु बोथोराव जिथुखि एडप्सन खालामजानाय न'खरनि माखासे बैसोगोरा सुबुंफोरबो दं आरो उन्दै उन्दै गथ'फोरखौ आङो खावलायगोन दिनै प्रमद बर' दैदेननाय जेनाखि बिटिआर सरकार बिथांमोननि सावस्रि बिफाननि जेनाखि इएम बिथांमोनहा दिनै जोंहा दिनै बे सुग्रि फाग्रि दिनाव जोंना होजानाय गथ' गथाय बोराय बेन्थ' दङ बेवहाय सुग्रि फाग्रि सुजानानै बेमार जानायनि सम्भाबना दं नंखायनो बेवहाय बिथांमोनहा होनायनि आगोलनो बबेबा मोनसे जायगायाव त्रिपाल आरि दोनखानानै मारै साजायखानानै बिथांमोनखौ शेल्टारनि बेबस्था खालामनांगौमोन आरो जुदि आगोल हायाखैबाबो दाबो अन्तत' त्रिपाल राननानै होनायनि बेबस्थाखौ खालामनांगौ कम्बल राननानै होनायनि बेबस्थाखौ खालामनांगौ आरो बिथांमोननि मेडिकेल टिमा फैनानै अन्तत' लोमजानाय साजानायखौ परीक्षा खालामनानै मुलि होनायनि बेबस्था खालामनांगौ आं बेखौ प्रमद बर' बिथांखौ खावलायबाय बिथाङा निर्देश होनांगौ जे बे जोंथ' आरो जुनार नङा जों मानसि जा मानसिखौ मानसि हिसाबै बेबहार खालामनांगौ आरो बिथांमोननि जेनाखि उसुबिदा बे उसुबिदाखौ सुस्रांनो नाजानांगौ आरो बिथांमोननि देहायारि बिथिङाव नोजोर होनांगौ बरन्स बे जायगायाव जोङो सोलोंथाइबो होनायनि बेबस्थासो लानांगौ माला इलेक्सन खालामफैयामोन 30 तारिखआव खालामदों दिनैसिम सानबेसे बारलांखो दिनैसिमथ' 30 तारिखनिफ्राय लानानै दिनैहाय 4 तारिख जाबाय 6 दिनानो जाबाय दिनै 1 तारिख जायखिजायानो जाया नोंथांमोना न' सिफाय जाखांनायनि उनावहाय दिनै माबायदि खैदां खैफोदजों मोगा मोगि जानो नांगौ जोंनि खैफोदा बेनो जाहैबाय जोङो मोगा मोगि जोङो जानाया बेनो सरकारनि लेभेलनिफ्राय जे सरकारा गावनि सोद्रोमाफोरखौ दोनहरबाय आरो जोंनि सायाव बिदिनो न' सिफायनाय मानाय जाबाय
आरो बिनि उनाव दिनै मोनजायै मोनलोङिनि बा गुसु गुसा सैनांनाय माबायदि जादों? जोङो दा बेबायदि सैनांनाया बेनो जों गुसु गुसा जों बायखोन्दा तिरपालफोरखौ खोबनानै जोङो थादों आरो जोङो बिदिनो फुङावल' जोङो संजायो बिनिफ्राय जोङो सानजौफुनि जानायखौहाय मोनजाया जोङो मोनायाव जायो बिनिफ्राय जों फुङाव जानायनिफ्राय जोङो बिदिनो सानसेमानि जों खाथिनानै थायो बिदिनो सोरबाया गावनि बायखोन्दा देरायावनो जिरायनानै थायो दुखुनि दानजों साननायफोरजों जिंगा सिनायफोरजों सोरबाया गोजांनाय सोरनिया न'खरावबा फिसानि लोमजानाय बेजों बेबायदि सैनांनानै दङ दिनै जोंखौहाय गभर्नमेन्ट रेभिनिउनिफ्राय दिनै नायस'फैयाखै जोंनि दुखु खस्थ'खौहाय नाथाय जोंबो दिनैहाय बर'निनो थैनि फिसामोन जोङो गोबां दुखु नांदों जे दिनै जोंहाबो बर' हारि हिसाबै बे जायगाखौ मोनथाय दं होननानै जोंनि गोसोआव बिमा जानानै गाबखांनाय दं मानोना जों दिनै बे संसारावहाय जों बिमा जानानै गथ' गथाय जोनोम होबाय बे गथ' गथायखौ बबे जायगायाव फसंनानै गालांनो बा बबे जायगायाव खामिनानै जों सिख्लाबसे थानो थाखाय होलांनो हागोन नैबेखौ जोंहा बिमा बिफा जानानै जिंगासिनाय दं जोंनि फिसाफ्रा दिनै सोलोंथाइबो मोननो हायाखै जोंनि गथ'फ्रा एक न'आव खाथि थानाय गामि बेयावहाय सोलोंथाइ लाहैयो सोरबाया बेबायदि बिमा बिफानि दुखु जिंगासिनायखौ नुनानै स्कुलफ्रावबो थांनो गोजोनै जादों जोंनि फिसाफ्राबो फरायनायाव बेबादि गोसो होयै जोंनि फिसाफ्राबो बेबायदि जादों आरो जोंनि गोजांनायखौथ' होबथानो राहा गैया बेनिखायनो जोङो खावलायो जोंनि गोजांनायाव दे जोंखौ सहाय खालामनो थाखाय जोङो इउटुबारफोरनि गेजेरजोंहाय जायफ्रा जोंनो होनो थाखाय मोनदों आरो बे चार्जखौहाय जेन जोंनि सरकारा जोंनो बिनि क्षतिपुरनखौ होफिनोबा मोजां जागौ नामा जों बेखौ सानदों। आदा बे समाव मा फोरमायगोन न' सिफायजानाय सासे बेक्ति हिसाबै? नंगौ थारैनो बिथांमोनहा थांनाय 30 जानुवारि खालार खालि बिथांमोनहा न' सिफायना होजानानै दिनै बेबायदि थासारिजों मोगा मोगि जानो नांदों आरो बे गामिनि जाय इलेक्टेड पिपुल्सफोर बिथांमोना एबा साबायखरखौ बावदों आरो आं बे समाव मुगानि थान्दै निउस पर्टेल चेनेलनि जानानै आं बुंदों अब्ला भिडिअआ एसेनोसै जोंहा लोगोफोर बर' हारिहा उनाव लोगो मोनलायसिगोन। जों बे हानिनो